Lama dong berarti. Lu hawinnya gitu nama? Hawi ya? Hai friends, बेरायनो फैदो जोङो गामियाव बेरायनो फैखोथ' कलेज गोदानखौबो नायनो फैबाय गामि खाथियावनो कलेज गोदान बानायबाय दङ हरिसिंगा मडेल कलेज नोंथांमोननोबो दिन्थिनोसै नोंथांमोनाबो नायलांदो कलेजखौ उनफोरावहाय जुदि सोरबाफोर कलेजाव फरायनो गोसोब्ला फरायफैनो हागोन बेयाव मडेल कलेज बानायगासिनो दासो बानायबाय दं जेबो जाथ'वाखै आरो गोबां खामानि दंबावो हाफोर खोबावनो दङ गोबां फैगासिनो दायो जोंहा आइमोननि गामि खाथियावनो बेखौनो नायनो फैदो जोङो हरिसिंगा मडेल कलेज बानायबाय थादो दासो गोदान खामानि दंबावो जेबोआनो जायाखै Jalan apa sih? Jalan. Model koles Horisinga model. लोगोफोरा थांनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज लाइक आरो कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालामदो अब्ला आं दिनै भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय बाय बाय थेंक इउ बाय बाय बाउन्डारिया वाला जोबोर गुवार फिल्डआ बहुत गोबाव बोसोरसो नांबावगोन खोमा बेसेबा गुवारखा दा आं दिन्थिजोबनो हाला गोजानालागै थांला ससेल'सो फैबाय फैबा फै